खानाय फिथिं खालायनाय फोदासो खांग्रांगोनलाय बे दा खालि खांग्रांनोखौल' मिथिगौ ओमफ्राय सालायाबो फेर'नो रोंलायबाय खुगाया नै सालाय फेर'न लाबाय थायो मानो सख'खो बोरो औ बेलाय खांग्रांसै बोरो मामि बोरो खानाय फिथिं खालायनाय मामि बोरोसो नामा ओइ माइलाय नुवाखै गैला बेयो खानाया खांग्रां नाङा दे खुगुलुबनो नाङा खुगुलुबाथाय बाबाया रायखागोन आंखौ बिफानि खोनानो नागिरबावबाय नालाय बाबाखौ नुदों गुस्थिया माबायदि रोंलायगोन नालाय गुस्थिया सालायजों फेरननो मा मडेल रोंखायोलै आखाइया माबायलाय सारेन्डार बिफा थांनायखौ जि नाहरबावबायलै मामि सालाया ओमफ्राय नालाय सालाया फेरननो गेलेनाया बिदि जाबाय जिरायनाया नोंना आसान गानलायनाय हिन्जाव आरो थाबथासालायबाय मानोबाव दोननांगौ न' जिरायनायानो उन्दुबायसो अनलाइनाव बिहरनायमोन आङो नै कालारानो मारैबासो नुबाय ट्राइस नुबायलै होमबाबो फिसा सफैदों नै मोनब्रैमोन ओमफ्राय टिबिराव मोनसे आइमोननियाव मोनसे होबाय ओमफ्राय बेखौ अबेहाय होनाय जायो अखा हानायखाय होथ'वाखै आङो मोननैखौ हैबाय आरो मोननै दंबावो जि फिसाथारलै अनलाइनाव बायनाय नालाय गोरलैसो सफैदों आथिं थोंनैल' गाजागोन Kenapa kenapa? Meow, meow. Dustar uन्दुनोनो मोना बेजों बिफाया दसे उन्दुनो नागिरबाय जि डिस्टार्ब खालामबाय थायो ओंखायनो दाना फैबाय आं बेयावनो गेलेथोंसै थाबाय था नोङो आबैया बायनानै होलांखादों नोंखौ बिदि थानोनो थाबाय था नोङो एवनो आंथ' नारखाया सिखानो रोंथ'वाखै आंथ' नारखाया नोंखौ थाबाय था नोङो आंना टेबोल कभारा माबायदि नुदों नै सिम्पोल नुदों गोजाजों गुफुरजों बेरलायलायदों बिबार मोनसे दोनबावदो नैबे गेजेराव जा सस नुखाबाय होमबाना फिसाजों नायनानै होबाय आंखौ मामि नोंखौबो लानांगौ दे खुगायानो माबायदि लाबाय थायो नै हिरननो खान्थाल बेगर ना हालदै होआखैना हालदै होथ'वाखैना खान्थाल बेगर मैथा ना नै नाया
फिनायखौ जालायबाय नोंसोर देन्जार गिदिर ना बोलायनोसै जानो जोंनि पटल एवदोंना दिंखिया एवबावदोंसो नोङो फाजा सफैदोंलै मोसौ आं बेखौनो नोंखौसो सानदों नोंखौसो बे थिंखौ बानायलायबाय बियो नोंना नाहराखै आं दस सोर सोरनि मोसौ फैयो हनै जि गिदिरखा जायै स्लिम खालामलायबाय नै हाग्राफोरखौनो खिनानै गालांबाबो जाबायलै जायै हासार मोननायनि जोंहा थरबासो खिनानै होलांबानोथ' खम बुरजा हासार मोनगोन जोंहा बोरो आइनि दाउआ नोंनि दाउआ बोरो जोंना दाउआ नै दाउ दोनग्राया बिलाय दाउखौ नुहुराखै नै सिङावसो दं मालाय मासेल' नुहुरदों लागाव बेखौसो जावबाय थादों नोङो गया बोरो बेखौल' फबगोन बालासोना सिङाव जावबावगोन ओमफ्राय बेसे गोथौ जावनांगौ बेसे गोथौ ए जिराय दसे जिराय खिफिनानैसो होबाय आखायाव मामिया खिबावबाय बिमाजों बिफाजोंनि हाबानि भिडिअ नायनो नागिरदों ओमफ्राय सोर बियो नायनो नेग्रा जाहैबाय नै बिथाङानो हिनजाव गोदान खैना गोदान जानायानो जिखौनो बोखारजोबलायबाय बेनो नायनो बिदिनो बिमा बिफानि हाबानि भिडिअ नायनोनो ब्रा मोजां नायनानै होखा खैना गोदाना र' माम्मि होननालाय मा